फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि। This is called management. Santipur सावथुन अनसाय कमिटिनि बानजायनायाव सान्तिपुर माइबाजार थावनियाव थैनि गाब आरो फैला एमसिएलए बर' सावथुन दिन्थिफुंनो लाहार एसेबां फाहार। जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं? इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो? गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर माइ बाजाराव 12 नभेम्बर खालि दिन्थिफुंगोन थैनि गाब आरो आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मुंदांखा जानो हानाय फैला बरगयारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं बर' सावथुन फैला एमसिएलए खौ बोहैथि दाननि 13 नभेम्बर खालारखालि दिन्थिफुंनो साखाफारा। बिनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैना नायफैनानै हेफाजाब होफैनो हांख्रायहरदों सान्तिपुर सावथुन अनसाय कमिटिया। खुलुमबाय, सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्तिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे सावथुननि मुङानो जाहैबाय 12 नभेम्बराव थैनि गाब आरो 13 नभेम्बराव फैला एमसिएलए। साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्तिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? टिकेटनि बेसेना बेसेबां जागोन? टिकेटनि बेसेना जाहैबाय सियाराव 100 रां आरो गाहायाव एबा हायाव 80 रां। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? जों देखायगोन 8 बाजिनिफ्राय। बै सावथुनाव रल खालामनाय बा बाहागो थानाय, लोब्बा थानाय सोरबा आर्टिस्टफोर फैगोन नामा? आर्टिस्टफोरखौथ' जों लिंहरनाय जायाखै। नोंथांमोनहाबो मिथिखागौ, नायगिरिफोरा जोंहा फैला एमसिएलएआव दङ जाहैबाय फैला, मेन्देला आरो दाब्ला, बिसोरो दं जाहैबाय। गुबुन मोनसे सावथुनाव? गुबुन मोनसे सावथुन दं जाहैबाय, एक्ट्रिसआव जाहैबाय मौसमि मौसम आरो एक्टराव जाहैबाय राजिब। नोंथांमोना बुंनो हागोन मोनसे केपासिटिफ्रा माबायदि जागोन? केपासिटिया जाहैबाय जोंहा सियार दङ, सियाराव जोंहा 1000सिम जागोन आरो गाहायाव जोंहा ट्रिपाल ट्रिपाल बनानै होजोबगोन आरो बेयाव 500सिम जागोन आरो केपासिटिया। टिकेटनि बेसेना बेसे बेसे खालामदों? टिकेटआ जाहैबाय गाहायाव एबा हायाव 80 80 थाखा आरो सियाराव 100 एबा 100 थाखा।